संरैखा गोग्गो खालामनाय आरो मिथिंगाखौ सोमखोर खालामनो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशन लादों। गुबुन गुबुन जिल्ला आरो जायगाफोराव दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ दिनै बड'गाव फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव वान स्टुडेन्ट वान ट्री वान फिउचार बे थांखिखौ लानानै बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशन लादों। बे हाबाफारियावनो दंफां फुलि गायनायजों लोगोसे जाय सुबुंफोरा दंफां फुलि गायनो मोजां मोनो बिथांमोना QR क'डआव 50 रां हरोब्ला जाय सुबुङा हरदों बिथांनि मुङाव बिफाङाव नेम प्लेट लागायनानै होनायनिबो राहा होदों। बे हाबाफारियाव मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रिटेन इस्लारि गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी आरो बन्स'नि बोसोनगिरि मनन्जय दैमारि आरो बन्स'नि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि गासै मोन 7था जिल्लाफोरनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बारकोड आजिखालि पेमेंट गुगल पे फोन पे और जिकुनु माध्यमजों आजिखालि QR क'डनि थ्रुयै पेमेंट होनाय जायो। दा बेहाय जों मोनसेल' मेसेज होनो नागिरदों जे माने दाब दाब जायगायाव बहुत फरेस्ट बिफां गायनो लुबैग्रा मानसि थायो किन्तु गावसिनि सम आरो बोथोर मिलायनो हायैयाव बिफांखौ गायनायनि सुजुग सुबिदाखौ होनाय जाया। दा नोंथांमोना फिजिकेलि फैनो हायाबाबो जायफ्रा मोजां साननानै बिफां गायनांगौखौ सापर्ट होनानै माने अनलि 50 रुपिस बिफां गायनायनि जे लेबार खरसा बेखौ नोंथांमोना हरब्लानो नोंथांनि नामाव बिफांखौ गायनाय जागोन। दा नोंथाङा जेरावखि थाया मानो वर्ल्डनि बे QR क'डआव नोंथांमोना पेमेन्टखौ हरनो हागोन आरो नोंथांनि नाम आरो माबाखौ जोङो जोंनि वेबसाइटआव जों आपल'ड खालामगोन आरो बे बिफाङाव जे नायबिजिरनाय आरो बेनि नेम प्लेट थागोन बिफांनि माबायाव बे नेम प्लेटआव माने बिफाङा थांदोंना थाङाखै बेखौबो जों ओरै मोनसे जिनिस खालामनो नागिरबावदों जों जाहाथे GPSनि बेबस्था खालामनो हायो जाहाथे नोंथाङा बे बिफांनि ग्रथखौबो जाहाथे नायबाय थानो हायो आरो बिनिबो जों मोनसे टेक्न'लजि बानायगासिनो दं सफ्टवेयार डेभेलपमेन्ट खालामदों माने बेखौबो जोङो बेहाय होफानानै होमबा नोंथाङा जेरावखि थाया मानो नोंथांनि नामाव जे बिफां गायदों बेखौ नोंथाङा बेखौ ग्रथखौ नुबाय थागोन होमबा मोजां फिल लानो हागोन आरो नोंथांनि इनभल्भमेन्ट दङ होननानै जोंबो गोग्गानाय मोनगोन आरो येस दा जोङो टीम बानायदों जोंनाव खोन्दो दं खोन्दोसा दं आरो डिस्ट्रिक्ट दं जोंनि बन्सनियाव दा बिथांमोनखौ जों ट्रेनिं होनाय जायो जाहाथे बिथांमोना एटलिस्ट सप्तायाव खननै माने राउन्ड होयो बेरायफैयो जाहाथे जोंनि फरेस्टनि जेसेबां फोर्स जेसेबां NGOs जेरै सिखना जोहोलाव माबा दं बिसोर बेफोरबायदि गोबां NGOsफोर दङ फरेस्टनि सायाव खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौबो इनभल्भमेन्ट लानानै जों जाहाथे बेफोरखौ मनिटरिं खालामनो हायो आरो दिनैनि बे बोथोरा खिन्थु जोबोद मोजां दा बिफां गायोब्ला जोंनि बिफाङा थांनानै थानायनि माबाया बांसिन दं आरोखि चान्सेसा बांसिन खिन्थु सेप्तेम्बर माहाव गभर्नमेन्टनि नाम हिसाबै सेप्तेम्बर माहाव गायलाबायदों लास्ट इयार थारमाने 1 लाख गायदों 2 लाख गायदों खिन्थु बेफोर बिफाङा थाङाखै खिन्थु जों देग्लाय आसा खालामो जिहेथु जोंना नैबे बोथोरा जिहेतु मिलायनाय बोथोर माने बैसागु जोबखांनायनि उनाव जोंनि अखानि बोथोर फैसिगोन अब्ला जोंनि बिफाङा थांनानै थागोन होननानै जों बिराद आसा खालामदों आरो येस जों बेखौनो मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों यादव पायें द फरेस्ट मेन अफ इन्डिया होनना बुङो जायखौ बिथाङा हारसिङैनो जुदि मोनसे फरेस्ट बानायनो हायोबा जों मानो हाया जोंबो नाजानांगोन जाहाथे रिप्लान्टेसन खालामफिननानै जाहाथे बाहाय जोङो जाहाथे जाथिनो बेखौ जों कन्ट्रिबिउट होनो हायो दा बेबायदि जोंनावबो सिन्ताधारा दङ दा बिनि थाखायनो जोङो बिथां यादव पायेंखौबो जोङो बावैसोनो लोगो हमनो थांगोन आरो बिथांखौनो जोंनि जाहाथे ब्रान्ड एम्बासाडर जादों होननानै जों रिकुवेस्ट खालामनो थांगासिनो दं दा बिथांनि सोमोन्दै
जाहाथे जोंनि उन्दै उन्दै यां जेनेरेसननि गथ'फ्रा जाहाथे बिथांनि लाइफ हिस्ट्रिखौ फरायथों बिथांनि इन्सपिरेसनखौ मोन्थों होननानै जों बिथांखौ जों बिटिसिआव जों लाबोनो सिन्था धारा खालामगासिनो दं जायफ्रा बिफां लाइफां दानगासिनो दं बिथांमोनखौ जों खनसेनो बादा होजोबनो हानाय नङा जोंनि सम्भब खोथा नङा खिन्थु बै माइन्डसेटखौ चेन्ज खालामनोब्ला जोंनो गभर्नमेन्टनि हेल्प नांगोन आरो जोंनि जेसेबां ससियेल अर्गेनाइजेसन्स दं आरो जेसेबां इन्टेलेक्सुयेल्स दं बिथांमोननिबो जोंनो हेल्प नांगोन आं फर एग्जाम्पल बुंदों जायफ्रानाखि बिजनेसमेन कन्ट्रेक्टर बिथांमोना फरेस्ट एरियायाव जे लेन्ड बायलाय फानलाय खालामो जायफोरनि प्रफेसना अनलि हाग्रा दाननायल' जानानै दं बिसोर बुजियानो हाग्राखौ दानोबा मा जायो जों बेखौनो बुजायनो नागिरदों थारमाने हाग्रा दानोबा बेसेबां नुकसान जायो जों बिसोरनि माइन्डसेट प्लास बिसोरनि थांनानै थानायनि राहानि सायावबो जों मोनसे एवारनेस खालामगोन ट्रेनिं होगोन आरो बिथांमोननि फिसा फिसौ फरायनायनि सायावबो जोङो नोजोर बोगोन दा बेफोरबायदि मोनफा मोनफा जों प्रजेक्ट लागासिनो दं दा जों रिकुवेस्ट खालामो जाहाथे टाउन सोहोराव थानानै फार्मिं खालामनो लुबैदों बे हाग्राखौ टारगेट दा खालामथों जुदि नोंथाङा जुदि टारगेट फार्मिंखौनो खालामथारनो लुबैदोंब्ला माखासे जोंनाव फ्रि लेन्डफोर दं बे फ्रि लेन्डफोरखौ नोंस्रा लिजिं लानानै फार्मिंखौ खालाम मिथिबाय दा बेखौबो आरो मोनसे जोंनि ट्रेनिं मोनसे पइन्ट दंबावो जे दिनै राजस्थान बायदियाव हा गैयामोन माबा गैयामोन बिफां लाइफां गैयामोन दिनै बिसोर बहुतथा एवारनेस आरो ट्रेनिं स्किल ट्रेनिं होनायनि जाउनाव दिनै बहुतथा टेक्न'लजि एडप्ट खालामनानै बहुद मोजां एग्रिकालसारनि प्रडाक्सन बिसोर दा एक्सपर्ट खालामलायनो हानाय अबस्थासिम सफैबाय दिनैनि दिनाव हाइड्र'पनिक दं एक्वापनिक दं आरो भार्टिकेल फार्मिं दङ बहुतथा टेक्न'लजि दिनै माने इजराइल टेक्न'लजि माखासे दङ फिसा हायावनो गुड प्रडाक्सन बहुद माने प्रडाक्सन खालामनो हायो दा बेफोरबायदि टेक्न'लजिखौबो जों खावलायो जाहाथे बिटिसिआ थाबैनो थाब माने माबा खालामथों इमप्लिमेन्ट खालामथों लोगोसे बै इनक्ल'जार मानसिफोरखौ बिसोरनि माइन्डसेटखौ चेन्ज खालामनानै बेबायदि फार्मिंनि नामाव हाग्रा दानस्रांनायखौ जाहाथे बन्द' खालामो बिगा हाया दानस्राङो ओमफ्राय जेबो खामानि गैया जेबो एग्रिकालसार एक्टिभिटिस गैया दा बेफोरबायदिया जाहाथे स्टप जायो बिसोरनि माइन्डसेटआव जों फोरोंनो हायो जाहाथे एसेल' हाजोंबाबो नोंथाङा नांगौखिनि प्रडाक्सनखौ जानायनि थानायनि एबा बिजनेस खालामनायनि लाइनिं फार्मिंखौ खालामनो हागोन जों बेबायदि लाइनावबो जोङो सिन्था धारा खालामनानै जों गभर्नमेन्टनो प्रप'जालखौ होगोन सानसे बिटिसि गभर्नमेन्टआ आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे बेफोरो गोदान माबाफोरखौबो एग्रिकालसार डिपार्टमेन्ट प्लास फरेस्ट डिपार्टमेन्ट प्लास इन्डास्ट्रि बिसोरखौ सब इन्टिग्रेटेड खालामनानै बेफोर खामानिखौ प्रजेक्टफोरखौ लायो जों रिकुवेस्ट खालामो आरो